गिबि गिबियावनो सानजारि थान्दै आर'नाइ रादाब बर' खौरां रिजिं बड'लेण्ड रियेल लाइफ आरो इउनाइटेड निउस गासैबो निउस चेनेल्स आङो जोंनि आहाम बाराय बाथौ इंलिश स्कुल फरायसालियाव फैनानै जाहाथे जोंनि खौरांखौ लाफैदो बेनि थाखाय आङो बे फरायसालि गोरायाव जानानै रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। थारैनो दिनै सासे गोरों सुबुंनि जोनोम सान जायखौ होनो फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर दिनै बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे इयुनाव बिथांनि जिथुनिखि आइडल प्रिन्सिपाल बे आइडल प्रिन्सिपाल बायदि जाहाथे सोलिनानै बुहुमाव जाहाथे मुंदांखा जायो। दा बेखौनो जोंनि आलासि जायफोर जों हांख्रायदों थिग बेबायदिनो आलासि बिथांमोना आरो जेरै फोरोंगिरि सारमोना दिनैनि बे साननि सायाव फोरमायदों आरो निस्सय फरायसुला फरायसुलि मोजाङै खोनासंदोंबा जे जोङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बायदि बिनि आखल आखुखौ जों जाहाथे लानो हायो आरो समाज जौगानाय आरो हारि जौगानाय बे खामानिखौ मावनाय बेखौनो जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों मेसेज होनो नाजादों। बे फरायसालिनि 2007 मायथाइनिफ्रायनो बे जागायजेनदोंमोन 20 सेप्तेम्बर जागाय दिनैनि 2022 मायथाइनि दिनै 5 सेप्तेम्बर बोसोरफ्रोमबो 5 सेप्तेम्बराव जोङो बे फोरोंगिरि सानखौ खुंनाय जायो आरोखि। जों सानो माने बे फरायसालियाव फरायनाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे इयुनाव बेनिफ्राय साफा मोजां मानसि जानो हायो डक्टर इन्जिनियारनि अनगायैबो जाहाथे मोजां सुबुं सासे मोजां बिजनेसमेन IAS अफिसार ICS अफिसार माने मोजां थाखोआव उथिनानै जाहाथे समाजनि मोजां खामानि मावनो हायो आरो बे स्कुलनि जाहाथे माने मुंखौ लाबोनो हायो इयुनाव जाहाथे बेखौनो आसा फारियो। जोंनि बे फरायसालियाव बाजिनिजोन बे मेट्रिक आनजाद होदोंमोन दा मिथिनायाव जों 100% रिजाल्ट जाबाय मथा मथि 29 जन फार्स्ट डिभिजन बेनिफ्राय 4 स्टार मोननो हादोंमोन ओमफ्राय सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन 2 मोननो हादोंमोन। आं बे फरायसालिनि गोरायुं हिसाबै आंनि मोनसे थांखिया जाहैबाय जे बे फरायसालियाव जाहाथे फरायसालियाव फैनानै जाहाथे इयुनाव जाहाथे बे फरायसालियाव फरायनानै जे माबा मोनसे गोरोन्थि मावबाय नामा जाहाथे बे बाथ्राया बेरखाङा। बेनिखायनो आङो बे फरायसालिनि गोरों जानानै साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे मोजाङै फोरोंनो थाखाय मोजाङै क्लास खालामनो थाखाय साफ्रोमबो फरायसालिफोरखौ जाहाथे इयुन दानायाव जाहाथे माने मदद मोनो बेनिखायनो जोङो एकदम ग्रास रुट लेभेलनिफ्राय लानानै जाहाथे मोजाङै बयबो शिक्षा होनो बा गियानखौ होनो जोङो आवगायबोदों आरो फोरोंगिरि आनजाद जोङो 30 सा दोङो। जिहेथु जोंनि फरायसालिनिफ्राय मेट्रिक थाखोआव स्टार डिस्टिंसन बिदिनो फार्स्ट डिभिजन उथिनानै जिहेथु जोंनि आसामनि बाहेरायावबो माखासे फरायसुलिफोरा फरायनो थांदों निस्सय बे हयथ' मोजां फिथाइ खायफा इन्जिनियार पास जाबोदों बिदिनो डक्टर फरायहैदों बिथांमोननिफ्राय जोंनि स्कुलनि मोजां मोनसे मेसेज थांदों आं खोनानो मोनदों। दिनैनि बेयावनो नोंथां सोंथि सोंबाय निस्सय इयुनाव जाहाथे आरो बे फरायसालिनिफ्रायनो माने मोजां आरो जों फरायसालि दिहुननो हायो बेनो जों नाजागासिनो जिहेथु दानि टेकनिकेल मुगा एडभान्स जाबाय जों फोरोंनाय जिथु मेथडआबो एसे एडभान्सैनो जों फोरोंनांसिगोन आरो फोरोंलांगासिनो दङ। जिहेथु बे साफ्रोमबो दा जिहेतु जोंनि फोरोंगिरिफोरानो जिहेतु माने फोरोंगिरि जिहेतु आदब आरो गुन गोनां थानाय फोरोंगिरि बेनिखायनो बिसोरनिफ्राय जाहाथे माने फरायसालिफोरा शिक्षा मोनबा आरो मोजांसिन मोजां जाबावगोन आरो